हाया बिदिखौनो खाजि जालाबायनानै सेस जानोसै जोंहा थगायजाजोब्बाय बयजोंबो थाबायनानै होग्राबो गैया मादैमोन माबोरै दङ मोजाङैनो दङ ना दङ नोंसोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआ माबोरै सोलिगासिनो मोजाङै सोलियाखै बिटिसि गभर्नमेन्टआ गासैबो सेल्फ हेल्प ग्रुपनि सुबुंनो 15K होगासिनो नोंसोरबो एप्लाइ खालामदो आं होगोन खालामनांसिगोन जोंहाबो एप्लाइ खालामनांगौ मोजां जोंहाबोथ' थाबायनांगोन ना नङा होमबा एसे एसे मोननायनि एप्लाइ खालामनायदो खालामनांसिगोन दा थाबायनानै होग्रा गोनाङावनो खालामाबालाय बोरैसो जानो BPF চৰকাৰৰ নেতৃত্বত মহিলা সবলীকৰণৰ বাবে স্বসহায়ক গোটসমূহক 15,000 টকাৰ আৰ্থিক অনুদান